जोंहा बिसामोनखो नांगोलाव जोंनाव एसे खम जागोन सार माने इउपिपिएलआसो हाइफाइ दङ बिपिएफआ बोरै देरहानांगौ बिपिएफआ थांनाय सरकार गावसिनि सरकार थानायाव देरहायाखै आरो दा देरहाबावो नङा बिसोर गैला दा ओरैनो मिडियायाव नोंथांमोना थिखांबाय थानायखायसो बिपिएफआ दङ नङाबा बिपिएफआ ओरैनो बिराद दुरबलसै दा गैला गिबियावनो खोनासंगोन ना जोंनि बर' हारिनि इउटुबारफ्रा खोनासंगोन ना बिटिसि बिटिआरनि इउटुबारफ्रा खोनासंगोन ना सैथो खोथा एमपि इलेक्शननि उनाव बिटिसि बिटिआरनि सिङाव थानाय आं आसामनि खोथाखौ बुंथ'ला बिपिएफ पार्टिया गोहो खुंथायाव फैयोबा साफ्रोमबो इउटुबारफ्रा बिटिसि बिटिआरनि सिङाव थानाय मासाव 25,000 आरो प्रमद बर'नि गोहो खुंथायाव थाफिनोबा 10,000निफ्राय 25,000 साफ्रोमबो बिटिसि बिटिआरनि सिङाव थानाय इउटुबारफ्रा मोनगोन लोगोसे आं सैथो खोथा आं फोरमायनि सासे गेदेरमा दैदेनगिरिया लिखित लिरनानै होनो खावलायदों आरो सासे आदाया जों जेनखाबाय बिसोर देरहानानै दं सैथो खोथाया दिनैसो ओंखारदों जोंनि बर'नि थाखानाय निउस चेनेल बिथांमोना बिटिसि बिटिआरआव थांनानै न' थांनानै सोर पार्टिया देरहागोन इलेक्शननि सिगां रिजाल्टखौ होनो हासिगोन जोंनि बर'नि निउस चेनेलनि बिथांमोना गामि गामि थांनानै बिटिसि बिटिआरआव रिजाल्टखौ होनो हाखासिगोन जोंनि पार्टिया जेनबाय बैसोरनि पार्टिया देरहानानै दं सोरबा आदायाबो बुंनो हायोबा सोरबा गेदेरमा दैदेनगिरियाबो जुदि लिरनानै बा लिखित बिनो हादोंबा निउस चेनेलनि बिथांमोनाबो न' थांनानै सोंहैनो हासिगोन भिडिअखौ एसे नायलां 509 जन दङ सार 509 जन दङ भटारा जोंहा बिसामोनखो नांगोलाव जोंनाव एसे खम जागोन सार माने इउपिपिएलआसो हाइफाइ दङ बारायदों बिसिनासो बारायदों जोंना खमायदों जोंना एसे खम जागोन सार खमायबाय जोंना बेसेबां दा जोंनाव मथामथि 60% जानो हाबाय 60 नङा आंनो बेबायदि पार्सेन्टखौ नाङा जन खयजन 509 जन दं गासै 509 जनाव जोंनाव नांगोलाव बेसेबां जाखो जोंनाव 250 जन फैगोन 250 बालाय समान जाहैबाय नोंथ' जेनदोंसो होनदों थगायदों नोङो नङा थगायदों नोङो नामखौ लिरना होथारनांगोन आंनो सोर भट होगोन नामा लिरना हो जागोन सार आं ब्लगाव माने माला ब्लगाव होगोन ब्लगाव नङा आंनाव डाइरेक्ट जागोन सार मिथिबाय खयजन मानसिया भट होगोन जोंनि नांगोलाव नोंनि सेन्टाराव बिनि नामखौ नांगौ जागोन सार मिथिबाय बै माखासेफ्रा नंगौना लोगो 509 जन दं होनना बुंदों 509 जनाव 250खौ मोनगोन होनना बुंबाय बियो होमबालाय समानो माखासे फैदेरगासिनो दं सार नामा लिरना हो गथाफोर दे जागोन सार उइथ नेम एड्रेस होथारनांगोन नोङो जागोन सार दे भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय सैथोआ बर' हारिनि गेजेराव सैथोआ दं आरो गेदेरमा दैदेनगिरिया लिरनानै लिखित बिदों जोबोद बाख्नायथाव आरो सासे आदाया जों जेनखाबाय बैसोर देरहानानै दं बेसेबां खोनासंथावना मिनिथावना बर' हारिनि गेजेराव सैथो खोथाखौ अरायसम रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायो दा दिनैनि समाव आं बुंगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव सैथो खोथाया रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायो दा सासे आदाया बुंदों जों गामियावनो आदा दा आदाबा बेसेबां जायो खावसेबाबो 9 जना बैसिनि जानानै दं माने 509 न'खर माने एलेकायाव दं 509 न'खर दङब्ला 250 माने 250 अब्ला 9 जना बैसिनि बिसोर देरहानानै दं 9 जनखौ लानानै नाथाय सासे गेदेरमा दैदेनगिरिया बुंदों बे जानो हाया नों थगायदोंसो आंनो लिरनानै होनांगोन दिनैनि समाव गिथावना सोरबा बिपिएफ पार्टिनि
मानसिफ्राबो इउपिपिएलनि मिटिंखौ खोनासंनो लुबैनाय दं सोरबा इउपिपिएल पार्टिनि बिथांमोनाबो बिपिएफनि पार्टिनि मिटिंखौ खोनासंनो लुबैनाय दं आरो इउपिपिएल बिपिएफ जायफोर बिथांमोननि गेजेरनिफ्रायबो कंग्रेसनि बिजेपिनि गुबुन गुबुन निर्दलीयनि मिटिं खोनासंनो लुबैनाय दं नाथाय दिनैनि समाव खोनासंनो बा थांनानै सोर लिडारा माबायदि बुङो बेफोरखौ खोनासंहैनो गिथावना मानो होनोबा माखासे निउसनि मानसिफोरा दिनै उमुक पार्टिजों नैबेखिनिया जयेन जाफैबाय दा जाय मानसिया जायजों दंखायो सोरबा पार्टिनि मिटिंखौ सोर लिडारा मा बुंनो फैदों सोर लिडारा माबायदि रायजो राजाफोरनो मा खोथा होफैदों बेफोरखौ खोनासंनो लुबैनाय दं दा दिनैनि समाव बेफोरखौबो खोनासंनो आरो थांनानै सोर लिडारा मा बुंलांखो बेफोरखौबो खोनासंनो गिथावना जाय पार्टिजों दंखायो जाय पार्टिखौ मोजां मोननानै बेजोंनो दं नाथाय सोरबा पार्टिनि लिडारनि खोथाखौ खोनासंनो लुबैनाय थायो दा बेहायबो थांनो गिथावना बिनि थाखायनो दिनै जोंनि बर' हारिनि बिटिसि बिटिआरआव थाखानाय निउस चेनेला न' थांनानै बा एलेकानि केन्डिडेटफोरनि खाथियाव थांनानै जेसेबां गुबुन गुबुन जनजातिफोर दं बेसेबां सोर न'खरा सोरनो बेसेबां भट होगोन निउस चेनेलनि बिथांमोना सोंनानै नोंथाङा अबाव होगोन सोर न'खरा बिजेपिनो होगोन सोर न'खरा इउपिपिएलनो होगोन सोर न'खरा बिपिएफनो होगोन सोर न'खरा गुबुन गुबुन पार्टिनो होगोन बेफोरखौ जोंनि थाखानाय बर' हारिनि गेजेराव बर'नि निउस चेनेल बिथांमोना बिटिसि बिटिआरआव मोननै जायगायाव क'क्राझार समस्ति आरो दरं उदालगुरि न' थांनानै सोर देरहागोन सोर जेनगोन बेखौ रिजाल्ट होनो हाखानाय जाबाय नङा होमबा सोरबा गेदेरमा दैदेनगिरिया जुदि लिखित बियोबा सोरबा गेदेरमा रायजो राजाफोरनिफ्राय जुदि जोंनि गामियाव आदा उमुक न'खरा इसिखिनि उमुक न'खरा इसिखिनि जुदि बुंनो हाखानाय जाबायबा अब्ला जोंनि बर'नि निउस चेनेलनि बिथांमोना न' थांनानै सोंनो हानाय सम फैबाय लोगोसे आं जोबथारनायाव बिटिसि बिटिआरनि साफ्रोमबो इउटुबारफ्रा माबोरै मोनगोन 25,000 मासाव 10,000निफ्राय 25,000 जाय प्रमद बर'नि गोहो खुंथायाव नेक्स्टआव थाफिनोब्ला प्रमद बर'नि गोहो खुंथाया जुदि थाफिनोबा जेसेबां बिटिसि बिटिआरआव थानाय इउटुबारफोर सरकारनि आरो जाय गोहो खुंथायाव बिथांमोननि माखासे आयेन कानुनखौ मानिनानै सोलियोबा फुं बेला सानसु जाय गोहो खुंथायाव थाया मानो बिथांमोना मा खामानि मावदों आरो बिथांमोना मा आसनि लाबोदों गेदेरमा रायजो राजाफ्रा बेसेबां खेथि आबाद मावदों सोर फरायसुला फरायसुलिफ्रा अबे कलेजाव थांदों अबे स्कुलाव थांदों सोर फोरोंगिरिया बेसेबां फरायसाफोरखौ मोजां फोरोंदों गामिनि रायजो राजाफ्रा बेसेबां रंजा बाजा थायो सोर सेंग्रा सिख्लाफोरा खेला दुला गेलेनानै थायो बेफोरखौ फुंनि बेलानि जाय गोहो खुंथायाव थायो बिथांमोननि माखासे नेमखान्थियै जुदि सोलियोबा बिथांमोननि खोथाखौ जुदि मानिनानै सोलियोबा फुंनि बेलानि बिथांमोना जाय गोहो खुंथायाव थाया मानो मा खामानि मावदों मा आसनि लाबोदों फुंनि बेलानि सानसुनि सानफ्रोमबो रायजो राजाफोरनो जाय गोहो खुंथायाव थानाय मा होदों आरो रायजो राजाफ्रा माबायदि खेथि आबाद मावदों खेथि आबाद मावनानै बेसेबां इनकाम खालामनो हादों फरायसुला फरायसुलिफ्रा फुंनि बेलानि बेसेबां लेखा फरायो सोर फरायसुला फरायसुलिफ्रा सानसेबो कलेजखौ बाद होआ स्कुलखौ बाद होआ सोर फोरोंगिरिया सानसेबो बाद होआ सोर फोरोंगिरिया बेसेबां मोजां फोरोङो बेफोरखौ आरो माखासे कालचारनि रायजो राजाफोरनि रंजानाय गामियाव रंजा बाजा थानाय खेला दुला गेलेग्रा मोनफ्रोमबो
जाय गोहो खुंथायाव थाया मानो बिथांमोननि माखासे नेमखान्थिखौ सोलियोबा 10,000निफ्राय 25,000सिम इउटुबारफ्रा मोनगोन। प्रमद बर'नि गोहो खुंथाया थाफिनोबा 10,000निफ्राय 25,000सिमा मोनगोन। नाथाय जाय गोहो खुंथायाव थाया मानो सरकारनि नेमखान्थि बायदि मानिनानै सोलिनांगोन। आरो BPF पार्टिया जुदि गोहो खुंथायाव फैयोबा साफ्रोमबो इउटुबारफ्रा समानै 25,000 मोनगोन। नाथाय फुंनि बेलानि अबे समनिफ्राय अबेसिम आरो माबायदि खामानि मावदों, मा आसनि लाबोदों, रायजो राजाफ्रा बेसेबां जाय पार्टिखौ लानानै बेसेबां रंजानाय दं, बेफोरखौ BPF पार्टिया गोहो खुंथायाव फैयोबा समानै बयबो मान्थलि 25,000 मोनगोन। नाथाय BPF पार्टिनि मा मावनाय, मा मावबोदों, रायजो राजाफ्रा बेसेबां सापर्ट, बेफोरखौ फुंनि बेलानि मानिनानै सोलिनांगोन।